माने होखारहरखो माने होखारहरखो बे हुलसियारखौ सोर लाबोआ? सोमखोर फिसा लाबोदों। आं बे सियाराव जोबोद जिरायनो लुबैदों। अन्नानै एसे थिखोना बिफा। जागोन मालती, र' आं लायनो। मालती 롱자! 철수 롱자는 ksi롱자! Maloti, nang kumana galang ke Maloti. Maloti. Maloti, aku mana galak ke? Maloti, aku mana galak ke? Ayam mana ke? Komentar, birakhir dah. Biar ni mana orang? Biar ni sinjau. Zaman siapa biar lenda tenan ni fly. Siapa muda rumah khay. Dini tenan semua se. Biar ni muda wakai hendak kita. Komentar akhir dah. Engkaulah, nasib engkaulah. Maloti. Duraking abi masak lu. Abi duraking lu. Ayo.
सोमखोर नों मा जादों न'आव थांनानै आंखौ सैला नामा मा जादों मानो सिरि नों आंजों रायलायाथ' थैगोन आं नों माथो गाबदोंसोलाय मा जादों सोमखोर आंनि आइया थैबाय समायना आदा आरो बाजिनि गाज्रि नोजोराव प्लिज सोमखोर आंखौ माफ खालामदो आं नोंखौ गोरोन्थि बुजिदोंमोन समायना बिनि फिननाय लानांगौआ नों आरो आंनि नों राजि दंथ' मर्निं मर्निं नोंथाङाथ' सुटियाव थानायखाय मेनेजार गोदानखौ मिथियाखै सोर जाखो नायनो हेन्डसाम यं मेन MA पास मुङा बिनि सोमखोर सोमखोर आंनि फंबाय सोमखोरा बे कम्पानिनि मेनेजार जाफैबाय मिथिखाबाय बबाव थांनो नागिरदों नोङो बिगुरा बेलाबगोनसो नोङो आहा दा गोदै लेंहरनायखौसो थांनो नागिरदों दा नों गोरलैनिफ्रायनो बिफा थैजानायनिफ्रायनो आं दिनैसिम फिसाय गोदान लाफिनाखै आरो नों आंनि खोथा बारनो नागिरदों जेरावबो थांनो मोना न'आवनो दलद थाबाय था फैदाखै फैदो जाबाय जाथारबाय ओइ मावजि र हा सोर जाखो बेलाय बैसो जाबाय सार आं बेखायनो बेखौ मेगन खेबबाय आं बेखौ मोजां मोननाया बारा गोबाव जायाखैब्लाबो 12 बोसोर जाबाय सार सारा अन्नानै बेखौनो बिहामजो रानि खालामनानै लादो बा मावजि आं नोंनि साननायखौ होबथानो सानाखै नाथाय जोंनि हिन्दु धोरोमाव बेबायदि जि खाख्लुमनाय नेम गैया बोरो आंनि बिहामजो रानि जागोनखौ आंनिसिम मोखां नायनायनि सारा नायनोलै जाम्बि एसे खिथादो आं लाजियो हामाखौ लाजिनांगौ एसे खिथादो बोरो आं एसे खिथादो दे जाम्बिखौ लाजिनाङा बिमा खब्रैसो सार फिसाजो नङा बिमा खब्रैखौसो मोनबोदों आं लाजिबायलै हामा फाव जाखो बेलाय Adik ku dah apa le? Adik ku
dabu, adikku dabu. Salah muter, Ya adikku dabu. Awalu ya adikku. सोमखोर नों मा सानामोन साननो गोनां दं समायना आरो बे खामानियाव नों आंखौ सहाय होनांगोन नों आंनिनो आंगोब्ला आं मानो सहाय होआ बुंनायसाय मा खोथा बियो आंनि बिदा जोंफुआ बे कम्पानियावनो साख्रि मावो बिनि साख्रिखौ सिफायनांगौ नों बेखौ आदैनो बुंनानै होनांगौ जागोन मर्निं मर्निं आदै मर्निं पापा मोनसे खोथा आफा सोमखोरनि बिदा जोंफुआ जोंनि कम्पानियावनो साख्रि मावो बेखौ साथाय खालामनांगौ आफा मानि थाखाय आइ आंनि आफाया रिटायार्ड प्रिन्सिपालमोन आदै आंनि आदा जुमफुं आरो बाजै रानिनि थाखायनो जोंनि न'खरा सिलिंखार जानांदों बेनि फिन साजा होनो थाखाय आंनो सुबिदाखौ होनांगोन आदै आरो बे खामानियाव आंनो समायनाखौबो नांफागोन आदै गुड नोंसोरनि गोसो मथन खामानिखौ माव आं नोंसोरनो फुल पावारखौ होबाय Ayo dah. Nilai neng nilai jam berapa deng? Beramalai jam फंबाय सोमगोरा आंनि साख्रिखौ डिसचार्ज खालामबाय मानि जौ आरो सिगारेट बेलाय दिनै न'खराव रावबो गैला गथ' सासेयाबो लजायावसो दंहैसै न'खरनि गासैखौबो आंनि पलिसि खालामनानै होखारहरजोब्बाय दिनै नों न'खराव गोजोननाय लाबोनो नागारनाय जौजोंसो गेलेदों नों दिनै मा जादों अनलायसिनो नागारनाय नोंनि गारि पलिसिया दिनै जोबथाबाय नोंनि गारि मुखाया दिनै गाव हारसिङै गेवबाय नोंनि पापजों उसिबावनाय रायखोसिनि मुखाया दासो बेरखांदों आंनि बिमा बिफा फंबाय बिनानावनि सायाव गारि कौशल खालामग्रा नों बिहामजोरानो आदै आदै गलां आदै गलां नोंहा दिनैनिफ्राय बे न' जायगा गैया नायगोन आंबो नोंखौ माबायदि रायजायो गलां दिनै बेलानो नों बे न'आव दाफैसै गलां गलां जाला गारि कौशल खालामग्रा मेसिन बेयो
Lolita. Oh, Lolita. बे गासिबो थोन्दौल'रानो नोंनिनो जाजोबसिगोन लरिता मिथिबायना आदैया आं लाजियो नोंनोथ' मिथिगौना ललिता बे न'आव रावबो गैला खालि नों आरो आंल'सै आदै नों मानो बिदि नों दा आंनि न'खरनि मावग्रा नंला जाम्बि नों दा आंनि असेसो आफा बे हिन्जावा सोर बेलाय नों मा थैनायलाय आङो बेखौनो नों मा मोन्दै खालामनो सानबाय बिमा थैखांनायनि उनाव आं बेखौ बिमा मानिनानै लानो हाया फिसाया आंखौ हगारहरबाय आंनो आलादा सम्पथि नांगौ सि लाइक मादार लाइक डटार बेलाय नोंनिसो दाय प्रिन्सिपालनि एसे मोजां न'खरखौ धंस खालामनाया नोंसोरो बिमा फिसा आरो दिनै नोङो आंनाव सम्पथि बिदों नोंहा आंनि सायाव मोजां मोननाय गैखायामोन नोंहा आंनि सायाव अननाय गैया नों बायदि गाज्रि आखुनि मानसिया आंनि बिफा जानो हाया रानि नों आंनि सायाव इसिबां गिदिर गिदिर खोथा बाहायाबा ओंखारा नोङो आरो आंनाव सम्पथिसो बिबावदों नोङो बिनिफ्राय ओंखारा नङाबा होनसै आं नै बेथि नोंहा आंनाव फेरलेबसेबो सम्पथि गैला ओंखारा बेथि नोङो बेथि बादों बियो खबरदार नों आरो बे न'आव हाबफिननो मोनला ओंखार न'आ बेनो इन्सपेक्टर बाबु आच्छा मा खौरां इन्सपेक्टर बाबु लन लानानै रां सुख'यैनि थाखाय बे हा आरो न'आ निलाम थांबाय बे न' आरो हाया निलामाव थांबाय बेसेबां रां सुख'नांगौ मेनेजार बाबु गासै सुद आसोल 8 लाख रां सुख'नांगौ मेनेजार बाबु बे रांखौ आं दासो सुख'नानै फैबाय बोरो फोरमान बिलाइया बिनि फोरमान बिलाइया नै नायदो आच्छा थिगैनो दं दा सोमखोर बाबु नोंथांनि सरकारि लन लानानै सुख'नायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो बेबायदिनो सुख'लांबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मोनफिनबावनायनि राहा दङ थेंक इउ नोंथाङा इन्डास्ट्रियाव मेनेजार मावनो होमबा औ बे न'आबो जोंनिनो आच्छा गोजोन्थों गोजोननाय थाबाय नोंथां बिदिब्ला थांलाय दिनै फै समायना
ड्रयिं रुम फंबाय सोमखोर सोमखोरा दिनै नोंनि फंबाय नंला मिथिबाय दिनैनिफ्राय बे न' आरो बे न'नि गासिबो दंनाय माने सम्पथिया आंनिसो जाबाय नोंस्रा बे न'खराव थानायनि जेबो अधिकार गैला आरो बे न'खरनि माइनावआ नैबेसो जासिगोन नैबे दलिलाव सहि हो फंबाय सहि हो जोंनि खोथा मथे सोलिगोन होननानै फैदो समायना समायना नों हागौमानि रानिखौ गाज्रि बेबहार खालामनांसिगोन जागोन बियो माबायदि रानि आंबो बेखौ नायगोन होमब्ला आं जुरिहैनोसै अके नों जुरिहैनो हासिगोन रानि बे नोंनि जिरायनायनि टाइम नङा आहा दुगैनांसिगौ मा बाल्थिंसे दै खावनानै लाबो गोख्रै वाह दासो समायदों दासो गोलोमदै गदों आरो दंबावसो र' आं दुगैगोननि लाख'पति हिन्जाव दाना नों माबायदि मोनदों बेनो नोंनि पापनि फिथाइया जिया गोख्रैसु महरा नोंनि बेसे समायना रावा नोंनि बेसे मुहिना बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयै फाग्ला बादि
समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे मुहिना समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे समायना नोंनि बेसे समायना रावा नोंनि बेसे मुहिना बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयो फाग्ला बादि मोजां मोनो महरा नोंनि बेसे समायना गोसोआ नोंनि बेसेबा गुवार बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयो जेब्लाबो नोंखौ बावनो हाया महरा नोंनि बेसे समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे समायना बियो आफा नङा होमबा अनजिमा हो न'आ माथो बेथ' आफासो आफा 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 अनजिमा आइ आफा अनजिमा आइ नोमा दिनैनि उननिफ्रायनो आं गोदाव सोराव आइ आं गोदाव सोराव जोंनि न'खरखौ अनलायनायनिफ्राय गोजान जानगार खालामनाया बे जोंनि बिहामजो रानियानि फिसाफोर
बिहामजो रानियानो नों बिदि खामानि मावनो मोना आफा जोंहा मान सनमाननि खोथा फैयो नाथाय आं न'आव थांनानै मा खालामबावनो जावैसो नों न'आव थांनो हायाब्ला आं नोंखौ आंनि न'आवनो लांगोन आफा फैदो गारियावल' गाखोफै नाथाय बे मालपत्रआ बे मालपत्रनि दायथ'आ आंनाव थाबाय आफा नों गारियावल' गाखो फैदो आफा थौदो आफा थौ नोंहा जेबो साननांगौ गैया आफा नों गारियावल' गाखो ओइ मुजेम ओजों फै होनदों जिराय होनदों बेनि साया हर साया लोंदों मुजेम लों होनदों लोंदो बै समाव जोनोमगिरि बिमा बिफाखौ हाजासे हांमा सुरुबोदोंमोन हाजासे मोदै गहोबोदोंमोन बुंदो दानिया नोंहा माबायदि मोनखो नंगौ फंबाय बे न'खरा आं आरो आंनि हिन्जावनि थाखायनो सिलिंखार जादों बिमा थैनांदों बिनानावनि मोजां हाबा खुंनांगौआ फेलें जादों बे न'आव जेब्लासिम आफाखौ फैफिन होनो हाया आफाया जेब्लासिम माफखौ नोंसोरनो होआ अब्लासिम आं जेबो बुंनो हाया थ' समायना नोंनि थाखायनो बेबायदि जानांबाय आङो दाय आंनिल' नायहरनाय समायना दासो बुजिदों बिसोरो गावसिनि दायखौ खस्थ' खालामदों बिसोरो पापनि फिथाइखौ दासो मोनजादों हो दैमालु अनजिमा आफा ओंखारदो आफा सोमखोर फिसा नोंसोर माब्रै जयै लोगो मोनलायखो आफा सोमखोर फिसा नों फैफिनबाय फिसा नों फैफिनबाय आं नोंखौनो न'निफ्राय होखारफ्लांदोंमोन फिसा होखारफ्लांदोंमोन सोमखोर आफा नों बै फारसे नाहरनायसाय नोंनि बिहामजो रानि आरो आदा जोंफुङा माबायदि फिननाय लानांदों आफा आंनि दायनि थाखाय माबायदि साजा होयो होदो आफा नोंसिनि दायनिगिरि आंना आफा आंखौ अननानै निमाहा होदो
निमादो आफा खबरदा नोंसोर आंखौ दाला नोंसोर सानैनावबो हामनि मैलाया साग्लोबसारनानै दङ नोंसोर बे न'आव थानो मोनला ओंखारलां आफा ओंखारलां दा नों ओंखारलां सोमखोर फिसा बे गथ'आलाय सोरथो जाखो बियो नोंनिनो बिहामजो जानो गोनां आफा खुलुमबाय आयं बिहामजो आं दा बिसिनि कम्पानियावनो मेनेजार मोनबाय आफा बिसोरनि हेफाजाबावनो नों लन लानाय बेंकनि 9 लाख रांखौबो सुख'नो हाबाय बिसोरखौबो फिन खिथेर लानो हाबाय नों दा खुसियै थानो हासिगोन आफा नोंखौ आं खुसियै संसार जाहोसिगोन बिहामजो सोमखोर आं दिनै जोबोद खुसि फिसाफोर आं दिनै जोबोद खुसि थादो आफा फंबाय आगैमोन थादो आदा जोंफुं आरो बिहामजो नोंसोर रथ' नोंसोरनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबायब्ला नोंसोरखौ आं निमाहा होबाय आफा संसारा ओंखाम फालासै फिसाफोर बुहुमनि जिउ गोनां गासिबो जिब जिरादानो दान्दिसेनिल' फिसाफोर बेखौ साननानै एबा बुजिनानै नों मोजाङै संसारखौ जालाङोब्ला नोंबो गोजोननाय मोनगोन नाथाय मोनसे खोथा फिसाफोर दिनैनिफ्राय बे न'खरनि बिहामजो रानि जागोना आंनि बिहामजो जानो गोनां समायना फै फिसाफोर जों सिगांनि बायदि खौसेयै अनलायनानै संसार जाफिनदिनि आरो सोमखोर समायनानि जुलिखौ गाजा गोमजायै खालामदिनि फै फिसाफोर नोंसोर बयबो फै